हेल' लोगोफोर, बर'नि मुंदांखा इउटुबार बिबयसखौ लानानै ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां कन्ट्रभार्सि सोलिगासिनो नङा होनब्ला? मानो होनोब्ला बिबयसआ मोनसे इन्टारभिउनि गेजेरजों एप्सखौ लानानै कन्ट्रभार्सि बाथ्रा बुंदोंमोन। एप्सुनि सोमोन्दै बिथाङा बुंदों दि दिनैनि दिनाव जेरै एप्सुआ इउ पिपल पलिटिक्स पार्टिखौ थोंजोङै सापर्ट खालामनायनि सायाव बाथ्रा बुंदोंमोन आरो बिथाङा बुंबावदों दि गोदोनि समाव बर'नि माहारियारिफोर एप्सुआ गाज्रि खामानि मावग्रा सुबुंफोरखौ मोजां लामा दिन्थियोमोन आरो बर' समाजनि गाज्रि मावग्रा सुबुंफोरखौ होबथायोमोन होननानै मिथियोमोन, नाथाय दिनैनि दिनाव पलिटिक्स पार्टिखौ हेफाजाब होग्रा होननानैसो मिथियो होनना बिथाङा इन्टारभिउनि गेजेरजों फोरमायथिनानै होदों आरो लोगोसेनो बिबयसआ मा फोरमायामोन नोंथांमोना बिथांनि खुगानिफ्रायनो खोनासंग्रोदो। एबसु दं दा बुंनो थाङोब्ला बिराद कन्ट्रभार्सि बेफोरो दा एबसुआ पलिटिक्सआव डाइरेक्टलि हाबनानैसो थाहैबाय। दा बै एजुकेसन जोङो गोदो उन्दै समाव मोनथियोमोन मा बै एबसुआ जों उन्दैफोरखौ जायफोरा गाज्रि खामानि मावगासिनो बेफोरखौ लामा दिन्थिग्रा आरो जायनो जोंनि बर' समाजाव गाज्रि खामानि मावगासिनो बेफोरनो लामा दिन्थिग्रा होननानैसो जों एबसुखौ मिन्थियोमोन। खिन्थु नैबे समाव एबसुखौ जोङो पलिटिक्स पार्टिजों हेफाजाब होग्रा होननानैसो मिन्थियो। नैबे टाइमाव कन्ट्रभार्सियेल बेयो। नोंथांमोनाथ' नुखाबाय नङा होनब्ला बिबयस बिथाङा मा बुङामोन? बिथांनि बुंनायखौ गोबाङानो सापर्ट खालामदों आरो गोबाङानो सापर्ट खालामाखै। आथिखालनि एप्सखौ नायोब्ला दिनैनि दिनाव बिबयस बुंनाया थारैनो सैथो। मानो होनोब्ला एप्सुआ 5 बोसोर इउ पिपलखौ सापर्ट खालामबोबाय आरो इउ पिपलजों जयै थानानै खामानि मावबोबाय, नाथाय दिनैनि दिनाव इउ पिपल पलिटिक्स पार्टिया बोसोरबा सरकार सालायनायनि उनावबो बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ दिनैसिम मावफुंनो हायाखै आरो बर' हारिनि माहारियारि आफाद एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ दिलीप सयकियाखौ एमपि खालामनायाव गोबां सापर्ट खालामदोंमोन। बर' रायजो राजाफोरनिफ्राय भट बिनानै होदोंमोन, नाथाय दिनैनि दिनाव मा मोनखो? जेराव दिनैनि दिनाव दिलीप सयकियाया एमपि जाखांनायनि उनाव बर'फोरनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ सिफायनो थाखाय मिडियानि सिगाङाव बिथाङा फोरमायथिनानै होदोंमोन। बेबायदि बारे बारे इउ पिपल आरो बिजेपि सरकारजों थगायजाखांनायनि उनावबो बर'नि माहारियारि आफाद एबसुआ फिन खेबसेबाव इउ पिपल सरकारखौ सापर्ट खालामनाया साबजाथाव जायाखै, जायनि थाखाय दिनैनि दिनाव गोबां बर' सुबुंफोरा एबसु आफादखौ सोंखारिनायखौ नुनो मोनो आरो बे कन्ट्रभार्सि सोलिबाय थानाय समावनो बिबयसआ फिन खेबसेबाव क्लेरिफिकेसन लानानै फैनायखौ नुनो मोनदों। बे क्लेरिफिकेसननि गेजेरजों बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला जाय चेनेलाव बिथाङा बे इन्टारभिउखौ होदोंमोन बे चेनेलनि अनारनाव सोरबा पार्सनेल फन खालामनानै बे भिडिअखौ दाननो होदों होनना बिबयस बिथाङा फोरमायथिनानै होदों। हाँ व्हाट्सअप, मैंने सुना था कि कहीं पे कि लोग सच्चाई से नहीं पाते, पर ये हो भी रहा है। कल को मैं एक पॉडकास्ट डाला था, मतलब मैं नहीं, दूसरे के चैनल में, एंड देन भाई वो पॉडकास्ट डिलीट करवा दी कॉल करके पर्सनली। भाई वो तो बेचारी नया पॉडकास्ट वाली थी, तो देन वो डर गया तो वो रिमूव कर दिया वीडियो। एंड सच्चाई से नहीं पता, सच में लोग सच्चाई को बाहर दिखना ही नहीं चाहता है। जो झूठ है, जो ये पुटीन लगाया हुआ सेहरा, जैसे कि अब ब्यूटी प्लस वाला सेहरा हमको पसंद आने लगा है, कुछ इसी तरह हो रहा है हमारे समाज में भी। वो पुट्टी लगा वाला समाज देखना हमें पसंद है, वो ट्रूथ, वो सच्चाई हमें देखना पसंद नहीं है। बस मैंने ओपिनियन रखा है, अगर गलत नहीं था तो पॉडकास्ट डिलीट करवाने का क्या जरूरत है? नहीं ना, ओपिनियन शेयर किया है मैं बस अपना।